खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 जुलाइ बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफोरा फेलें जागोन। गोसोआव गोजोननाय गैयि थासारि सोमजिगोन। वृष राशि। नोंथाङा समाजाव गेदेर बिबान लानानै हाबा मावनो हागोन। समाजाव बयनिबो मान मोनगोन। मिथुन राशि। जिउनि गेदेर आनजादखौ नोंथाङा मोजाङैनो उथ्रिसारनो हागोन। न'खराव गोजोन आरो खुसि फैगोन। कर्कट राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो लोगोथिनि गेजेराव नांलायलायनाय जागोन। सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। सिंह राशि। हरखाबै नोंथाङा बबेबा गेदेर जेंनाजों सौदावनो हागौ। सांग्राङै सोलियोब्ला गाहाम जागोन। कन्या राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायनानै थानाय मिजिङा जाफुंगोन। न'खराव बयनिबो गोसोआव रंजाखांनाय फैगोन। तुला राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन। रांखान्थि बिथिङाव जौगागोन। वृश्चिक राशि। हरखाबै नोंथांनि उदैया साखांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानानै जानांगोन। धनु राशि। नोंथांनि अहंखारनि जाउनावनो न'खरनि बेसेन गोसा बेसादा खहा जानो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलियोब्ला गाहाम। मकर राशि। नोंथाङा गावनि लुबैनाय बेसादखौ मोननो लुबैनानै उसुखुथु जागोन। गोसोखौ उरां फारां मोनगोन। कुम्भ राशि। न'खरनि थाखानाय धोना जोबस्रांलांनो हागौ। न'खराव दुखु साग्लोबसारगोन। आरो मीन राशि। नोंथाङा गावनि गोमानानै थानाय बेसादखौ मोनफिनगोन। गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजां मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।